दुलाराय बाथौ गौथुम गायसननायनि दिन आरो बेखौ जोनोम सान हिसाबै दिनै फालिदों। नैबे क'क्राझार बागानसालियाव थानाय बाथौ थानसालिनि सिङाव गोबां सावरायनाय जादों आरो जाबावगोन। दा जों बर' मानसि हिसाबै बर' हारि हिसाबै मोनसे गावनि आइडेन्टिटिखौ लानानै थांनानै थानाय जोंनि सिनायथि बेखौ खालामनांगौब्ला जोंहा गावहानो आलादा राव थानांगौ। दिनै बर'हा आलादा राव दङ आरो बे रावखौ भारतनि मोनसे सांबिधानिक सिक्रिटिजों मोनदों 8 शेड्युल हाबदों। जोंहा गावहानो थुनलाइ दङ आरो बे थुनलाइया लासै दावखोयै दिनै इउनिभार्सिटियाव MA PhD लाहैनो हानाय बे लेभेलसिम जोङो लांनो हाबाय। जोंहा गावहानो हारिमु दङ आरो बे हारिमुखौ जोङो बर' हारिया गोदोनिफ्राय जेरैहाय लाखिबोदों दासिमबो जोङो लाखिगासिनो दं आरो सारा पृथिबियाव जोंनि बर' हारिनि हारिमुखौ दिनै मिथिसारहोनो हाबाय। जोङो बर'हा गावहानो हारि हिसाबै बिभिन्न धरननि नीति रीति बेफोरखौ गोदोनिफ्रायनो लाखिबोदों, जायखौ जोङो ट्रेडिसन होननानै बुङो। बे ट्रेडिसन हिसाबैनो जोङो हारि हिसाबै जोङो थांना थानानै जों लाखिगासिनो लाखिबाय थादों। दा बयनिख्रुइबो देरसिन मोनसे आरोबाव जोंहा सोंलु हारि हिसाबै जे जोंनि हारिनि धोरोमा माबे। दिनै बर'फ्रा ख्रिस्टियानबो दङ, दिनै बर'फ्रा जयगुरुबो दङ, दिनै बर'फ्रा कृष्ण गुरुबो दङ, दिनै बर'फ्रा बौद्धिस्टबो दङ आरो सासे सानै बर'फ्रा दिनै इस्लामबो दङ। दा बेफोरखौ नायोब्ला हारि हिसाबै जोंहा धोरोमनि खोथा जेब्ला जोङो नायो अब्ला नुनो मोनो जे हाजार बोसोर आगोलनिफ्राय मानसि जाथिया जि समनिफ्राय बर' हारि हिसाबै सृष्टि जादोंमोन, इसोरा सृष्टि खालामदोंमोन, बे समनिफ्रायनो जोङो बाथौ धोरोमनि दारैहाय आफा इसोर सोरजिगिरिखौ जोङो खुलुमबोदों। दा बियो जों जिहेतु भारताव थायो, भारताव धोरोमनि जि लिरनायफोर दङ, जोंनि पुरानासफोर दङ, भारताव रामायण दङ, महाभारत दङ, बायदिसिना लिरनायफोर दङ, बेफ्राव रोखा जों नुनो मोनो। दा बे हिसाबै मोनसे आलादा हुकिया मोनसे हारि हिसाबै जोङो गोग्गोम हारि जानांगौब्ला जोंहा गावनि मोनसे धोरोम थानांगौ आरो बे धोरोमा जेबो धोरोम नङा, जाहैबाय बर'फोरनि गुदिनिफ्रायनो सोलिबोनाय हाजार बोसोर सोलिबोनाय बाथौ धोरोम। दिनै बे बाथौ धोरोमखौ नागारनानै बाथौआरि मानसिफ्रा गुबुन धोरोमावबो थांदों, जों बेखौ नुनो मोनदों। ओंखायनो बाथौ धोरोमनि मोनसे ट्रेन्सिशनेल पिरियड, दा बेखौ फोसाबनांगौ आरो मानसिफोरनो खोन्थानांगौ, फोरोंनांगौनि मोनसे सम। आरो मोनसे गिदिर जिनिसा जाहैबाय जोङो भारत देशनि नागरिक। भारतआ मोनसे धर्म निरपेक्ष देश। बे भारतआव ख्रिस्टियानखौबो मोनसे धोरोम हिसाबै लादों, इस्लामखौबो धोरोम हिसाबै लादों, हिन्दुखौ धोरोम हिसाबै लादों, जैनिज्म आरो सिख आरो बौद्धिज्म बेफोरखौबो मोनसे धोरोम हिसाबै लादों। दा बाथौआ जिहेतु गावहानो आलादा फिल'सफि दङ, आलादा नीति दङ, रीति दङ आरो बेखौ बेनि जिथु इसोर खुलुमनायनि आदब खायदा, सोरखौ इसोर मानियो बेनि साननाय, बेनि खुलुमनाय, बेनि इडिअल'जि फिल'सफियानो आलादा। बेखायनो बाथौखौबो भारतनि मोनसे धोरोम हिसाबै मानिहोनायनि खामानि दा मावगासिनो दङ आरो दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे खामानिखौ सानफ्रोम दिनै सेस्था खालामगासिनो दङ। बेखौ जेरैखि जाया जों खालामनांगौ, फोरोंनांगौ। मोनसे बर' जाथि दानायनि बेलायाव राव, हारिमु, थुनलाइ, कला कृष्टि, बेजों लोगोसे जोङो धोरोमखौबो जुदि गायसननानै लानो हायो आरो भारत देशजों जुदि गनायथि
गनायथि मोनो सारा पृथिबिनि मानसिफोरजों गनायथि मोनो अब्ला जोङो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे खोथा बुंदोंमोन जे बर' हारिखौ मोनसे गोग्गोम आरो मोनसे माने गिदिर हारि दानायनि जि सिमां बेखौ जों मावफुंनो हागोन नाजागासिनो दङ दा बिथां मोनसे धोरोमखौ धोरोम हिसाबै मोनसे फोथायनायखौ मोनसे धोरोम हिसाबै मानिनायनि बेलायाव माखासे मानि मावफुंनांगौ दङ क्राइटेरिया दा जोंनावहाय जों मिथिगौ जे बाथौनि सम्पर्के जोंनाव खुनु मोनसे लिरनाय गैयामोन स्क्रिप्ट गैयामोन दा बे स्क्रिप्टआ लासैनो बबेबा समनिफ्राय सृष्टि जाबोगासिनो दङ आरो नियम रिथिफोरखौ दिनै फोसाबगासिनो दङ बानायगासिनो दङ जोंनाव गोदो जों उन्दै समाव बाथौआरि मानसिफोरखौ जोङो प्रेयार खालामनाय जों नुबोफेराखैमोन खिन्थु दिनै सुन्दर भाबै हिन्जाव हौवा बोराय बुरै गथ' गथाय बयबो बाथौ प्रेयार खालामनायखौ जों नुनो मोन्दों गोदो जोङो खाम सिफुं जथा लानानै बे रोखोम इसोरखौ इनभल्भ खालामनाय माने आर'ज गाबनाय जों नुफेराखैमोन खिन्थु दिनै बेफोरो जोबोद नायनो मोजां सुन्दर जादों दा बे रोखोमनो मोनसेनि उनाव मोनसे दैदेनगिरिफोरनि खामानिनि दारै बे मोनसे धोरोम हिसाबै मानिजानायनि क्राइटेरियाफोरखौ जों मिट खालामनो हागोन 16थि जोनोम सान आरो बेखौ मिरु खालामनानै दिनै क'क्राझाराव बागानसालियाव फालिदों बेहाय बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों बाथौआनो जोंनि गुदि धोरोम आरो बाथौनि जि सानस्रि जि माने आब्रुथि बेनो बर' माहारिखौ गोदो गोदायनिफ्राय हमथानानै लाखिबोदों आरो बर' सिभिलाइजेसनखौ दिनै बे थाखोसिम लानानै फैनो हादों आरो आसा खालामो बे बाथौ सानस्रि बाथौनि जि सोदोमस्रि बेनि गेजेरजोंनो बर' माहारि हिसाबै जों मुलुगाव इयुनावबो थावरिनो हागोन आरो दिनै मोनबो रोखोमनि फारागथि लाखियालासिनो गासै बाथौ सिबियारिफ्रा दिनै आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे जों गोजोन खौसेयै रायजो खुंलांनो हायो इसोरा जोंखौ बोर सारस्रिहरो आरो बेबायदिनो जों बर'नि धोरोम गुबै धोरोम आरो बे धोरोमनि सानस्रि आरो आब्रुथिखौ लानानै बर'नि सोदोमस्रिखौ जौगालांहोनो हागोन बेखौ जों नाजानांगोन दिनै रावा जोंहा भारत संबिजितनि गनायथिखौ मोननो हाबाय नाथाय एखुथायै बाथौआबो भारतीय मोनसे धोरोम हिसाबै बा मुलुगनाङाव मिथिजानाय एखुथा धोरोम हिसाबै गायसननो थाखाय जोङो माखासे खामानि मावबावनांगौनि दाबो गोनांथि दं जों थांनाय गोबां बोसोरफोराव गोबां गोलाव समाव जों धोरोमनि फारसे बांसिनै नोजोर होबोआखैमोन सरासनस्रायै फालिबोदोंमोन नाथाय दायो धोरोमारि बिथिंखौ नायनानैबो जों बे माबोरैहाय जोङो जोंनि धोरोमारि जि सानस्रि जोंनि जि हुदाफोर जोंनि जि सोदोमस्रि बे गासैखौबो जौगाहोनायनि थाखाय आरो मुलुगनाङै मिथिसार खालामनायनि थाखाय जों गोदान साननाय आरो मावफारि लानो हागोन आरो बेखौ लानो हायोब्लानो बाथौआ हादरनाङै आरो मुलुगनाङै मोनसे एखुथा धोरोम आरो सोदोमस्रि हिसाबै गायसननो हागोन जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन